दिनै गिबियावनो आङो आरनाय रादाब, आरके लाइभ आरो एसएम निउस साफ्रोमबो नायगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। लोगोसे आङो मोननैसो रायजो राजानि गेजेराव क्लियारिफिकेसन होनो सानदों। मानोना गोबाव समनि एनडिएफबिनि दावहानि गेजेरजों मोनसे मोजां सुक्ति जादोंना गाज्रि सुक्ति जादों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। नाथाय बे सुक्तिनि गेजेरजों जिफोर माने एक्स एनडिएफबि बिथांमोननि जिथु रिहेबिलिटेसननि थाखाय गभर्नमेन्टआ जिथु मोनसे सुक्तिनि गेजेरजों 4 लाख करै साफ्रोमबो एक्स एनडिएफबिनो जिथु अनसुंथाइ होनो गोनांमोन बे प्रग्रामा सोलिबाय थादों। आरो गोदानै मोनसे मैया तामुलपुराव 1100 जन जिथु चेक फोसावबाय बा चेक होबाय बिनि सायाव आङो बुंनो सानदों। मानोना जाय बिथांमोना दिनै एनडिएफबिनि नामाव बा गभर्नमेन्टआ बिथांमोननो चेक होबाय बेहाय आंहा बुंनांगौ दरखार गैया। मानोना बिनि थाखाय आं गभर्नमेन्टखौ वेलकाम खालायगोन। बेहा फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां दं। नाथाय एनडिएफबिनि नामाव जि चेक बितरन खालायदों बेहाय जाय अरिजिनेल एनडिएफबिफोर मानि थाखाय बिथांमोनखौ दिनै बे लिस्टआव लाबोनो हायाखै? दिनै साननो गोनां बाथ्राया नैबेसो, जायफोरखौ दिनै एनडिएफबिनि मुङाव दिनै चेक होबाय आं बिथांमोनखौ दिनै गभर्नमेन्टखौ वेलकाम खालायगोन आरो बर'फोरनो बेबायदि 4 लाख करि होनाया खोब मोजां जादों। खिन्थु एनडिएफबिनि नामाव बिथांमोननो चेक होनानै माखासे अरिजिनेल एनडिएफबिफोरखौ दिनै बन्सित खालायनानै समाजनि गेजेराव बै सेंग्राफोरा दिनै जे मोनाखै बिथांमोननि गोसोआव मोनसे दुखु नाङाना? दिनै गबिन्द बसुमतारी बिथां, फेरेंगा बिथांमोना, सावरायग्रा बिथांमोना सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना सिनायाना सोर एनडिएफबि सोर एनडिएफबि नङा। एखेलेखे बोसोरजों बोसोर संग्राम खालायना फैनाय दिनै बिथांमोना दिनै एथ' गाज्रि अबस्थायाव दङ। न' बाङानो दिनै मोजां गैया। सिजफायार जाखांनायनि उननिफ्राय बिथांमोना दिनै जेरैबायदि खस्थ' खालायना थादों दासिमबो दङ। दिनै न'आव थांफिननानै बिथांमोना बर' रायजो राजानि गेजेराव गोरोबना थानो, जानो, सोलिनो ओरैबायदि गाज्रि अबस्था रायजो राजाफ्रानो फोरमान होगोन बे एनडिएफबि नंगौना नङा। आरो गभर्नमेन्टनि मोनसे एजेन्सिया इसेबां मोनसे भेरिफिकेसन खालायनानै दिनै जुदि गभर्नमेन्टनि भेरिफिकेसनाबो नंगौखौ नङा खालायनानै आरो नङैखौसो नंगौ खालायनानै जुदि चेक होयोब्ला बेहाय एनडिएफबिनि थाखाय बांसिन लाजिथावना आरो दुखुनांथावना बिनिख्रुइ जारिमिन जानानै थानाय नङा। नंखायनो आं बुंनो नागिरनाया नैबेसो जे गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ आं कुइसन खालायनाया नैबेसो जे नोंथांमोना दिनै पावाराव दं। जाय सेंग्राफ्रा दिनै थै-थां जुजिनानै नोंथांमोननो दिनै 37 बोसोर आन्दलननि गेजेरजों मोनसे दिनै पजिसन होफैबाय। एनडिएफबिनि बेनारावनो मोनसे एग्रिमेन्ट जाखांनायनि गेजेरजों मोनसे सुक्ति जाबाय। सुक्ति दानानै दिनै नोंथांमोना इलेक्सन गेलेनानै देरहाबाय। दिनै पावाराव दं। दिनै गभर्नमेन्टआ नोंथांमोना मोजां बिसार खालायनानै होनांगौमोन। दिनै नोंथांमोना बुंनो नागिरदों जे बै सेंग्राफ्रा दिनै होसिख्राव ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे जों मानो मोनाखै। आरो बेखौ नोंथांमोना बुंनो नागिरदों बे सोरनिबा थुन जलायनाय बे मोनसे पलिटिकेलि कनस्पिरेसिनि गेजेरजों बिथांमोना बुंदों, मोनगोन होननानै बुंदों। नंगौ, नोंथांमोना बुंनायाबो सैथो दं। नोंथांमोना मा गेरेन्टि होनो हायो? जाय लिस्टखौ दिनै गबिन्द बसुमतारीया गावनि सिगनेचार खालायनानै आसाम सरकार, भारत सरकारनो गथायनाय लिस्टआनो दिनै एक्सेप्ट जायाखैब्ला बै माखासे मानसिफोरनि लिस्टखौ सोर होखो? बिथांमोना जिनियन एनडिएफबि नंगौना नङा? जाय चेक मोनदों बिथांमोना गावसोरनो बुंदों जों एनडिएफबिनि सापर्टार बा एनडिएफबि नङा होननानै बिथांमोनानो बुंदों। मिनिदों दिनै, जोंखौ मिनिदों। जायफोर सेंग्राफ्रा दिनै एनडिएफबियाव थानानै बोसोरजों बोसोर नांना फैनाय दिनै बिथांमोना गावनि अधिकारनि खोथा बुंनायाव दिनै मिनिदों। जों मानो मिनिजाखो?
सोरनि थाखाय मिनिजाखो बेथ' नोंथांनि भुलनि थाखायनो जादों ना गबिन्द बसुमतारीमोन भुलनि थाखायनो जादों ना दिनै जों बुंनो नागिरनाया बिसो दिनै संग्रामनि गेजेरजोंबो जोंखौ दिनै बोफ्लेजोबबाय सोरबा बे गबिन्द ग्रुप दिनै बेहाय नोङो रन्जन दैमारि ग्रुप सावरायग्रा ग्रुप धीरेन ग्रुप सिस्टेमाव नोंथांमोना बोखावफ्लेनायनि गेजेरजों दिनै मोनसे फिसाब्लाबो गिदिरब्लाबो मोनसे शक्ति जाबाय बे शक्तिनि गेजेरजों दिनै सेंग्राफ्रा मोननांगौमोन नाथाय आं बेखौसो दुखु नांदों जे दिनै अरिजिनेल सेंग्राफ्रा मोनालासिनो माखासे लाइमोन सेंग्राफोरखौ दिनै 4 लाख थाखा होनायाव आंहा आपत्ति गैयामोन खिन्थु दा बै सेंग्राफ्रा मोनगोन ना मोना आरो आं नंखायनो खावलायदों जे बै सेंग्राफोरखौ खम समनि गेजेरावनो जि मोननांगौ जि मोनसे लिस्ट बाहेरा जादों बे डाटानि गेजेरजों बे 4 लाख थाखाखौ खम समनि गेजेरावनो होनांगौ आरो सासेबो थालांनो मोननाय नङा हयथ' बे नोंथांमोननि दाय जागोन दिनै जारिमिनाव गोसोम माने सनानि हांखोजों नोंथांमोना लिरनानै दोनजानो नागिरदों सनानि हांखोजों लिरजानाय नङा नोंथांमोननि नामा गोसोम जारिमिन जानानै थागोन आरो बै सेंग्राफ्रा दिनै नोंथांमोननि सायाव बिराद दुखुनां मोनसे फोरमायदों आरो दुखु मोननायजों लोगोसे नोंथांमोना जे सासे लिडार नङा बे फोरमान जागोन नंखायनो आं खावलायदों दिनै नोंथांमोना आंखौ बुंबा पलिटिक्स खालायदों होननानै बुंनो हागौ दिनै बे राजनिति खालायनो नाङा एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ लानानै মই আজি আপোনাৰ লগৰ ছ'চিয়েল মিডিয়াত